हे गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनबाय आरो लोगोसे मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय ग्रेड 3 नि जानो गोनांनि थाखाय मोनसे फिसा मक टेस्ट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनखौ जानो गोनां आनजादाव एसेब्लाबो मदद खालामगोन। नोंथाङा जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना सापर्ट खालाम। आं बिदिनो गासिबो एग्जामसफोरनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। फैदो दाना गोलाव खालामालासिनो आयदाखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन 2021 मायथाइयाव G20 सन्मिलना बहा जादोंमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए रम, इटाली। 2021 मायथाइयाव G20 सन्मिलना इटालीनि रमाव जादोंमोन। नाम्बार 2 कुइसन इन्टेलिजेन्स ब्युरोनि सामलायगिरि स्पेसियेल डाइरेक्टरा सोर? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी तपन डेका। इन्टेलिजेन्स ब्युरोनि सामलायगिरि स्पेसियेल डाइरेक्टरा जाबाय तपन डेका। नाम्बार 3 कुइसन श्री रामेश्वर तेलिया सासे माने नाम्बार 3 कुइसनाव मा होनना बुंदों? रामेश्वर तेलिया सोर होननानै सोंदों? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस मिनिस्टार हादोरसायारि माने स्टेटनि पेट्रलियाम आरो नेचारेल गेसनि मा मिनिस्टार। नाम्बार 4 कुइसन रियान परागा सासे माने रियान परागा सोर होननानै सोंदों? रियान परागा जाबाय सासे क्रिकेट गेलेग्रा एबा क्रिकेट प्लेयारमोन। नाम्बार 5 कुइसन भिलेज रक स्टारखौ सोर सामलायदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन रिमा दास। भिलेज रक स्टारखौ रिमा दासआ सामलायदोंमोन। नाम्बार 6 कुइसन बबे हादरा बिएमस्टेकनि सोद्रोमा नङा? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी किर्गिस्तान। किर्गिस्तान हादरा बिएमस्टेकनि सोद्रोमा नङा। बांलादेश, भुटान, इन्डिया बेफोर मा गासिबो बेनि सोद्रोमा। नाम्बार 7 कुइसन काउन्सिल अफ स्टेट मुंखौ खालामनाय जादों माने काउन्सिल अफ स्टेट मुंखौ सोलायनानै मा खालामनाय जादों? रायजो सभा अप्शन सी। नाम्बार 8 कुइसन भारतनि हादरगिरिनि इलेक्सनाव सोर भट होनो मोना? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी लेजिस्लेटिभ काउन्सिलनि सायख'जानाय सोद्रोमाफोरा मा भारतनि हादरगिरिनि इलेक्सनाव भट होनो मोना। नाम्बार 9 कुइसन मन'पलि सोदोबजों सोमोन्दो दङ अप्शन ए केपिटेलाइजिम। केपिटेलाइजिमा माजों सोमोन्दो दङ होनना बुङोब्ला मन'पलि। नाम्बार 10 कुइसन रायजो सभानि मासिगिरिया सोर? रायजो सभानि मासिगिरिया जाबाय भारतनि लेङाइ हादरगिरि अप्शन सी। नोंथाङा जुदि आंनि सिगांनि भिडिअफोरखौ नायाखैब्ला डिसक्रिप्सनाव थांनानै नायनो हागोन। आं डिसक्रिप्सनाव लिंकफोरखौ होनानै दोनदों। आं सिगाङाव बेबायदिनो गोबां भिडिअ बानायखांबाय। नाम्बार 11 कुइसन अजन लेयाराव हल्स जानायनि जाहोना मा होनना बुंदों? अजन लेयाराव हल्स जानायनि जाहोना मा? अप्शन डी CFC नि आबुङा जाबाय क्ल'र'फ्ल'र'कार्बन। क्ल'र'फ्ल'र'कार्बननि थाखाय अजन लेयाराव मा हल्स जागासिनो एबा जायो। नाम्बार 12 कुइसन आसामनि बबे मोनसे जिल्लाया इन्टारनेसनेल सीमायाव गैया? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन कामरुप। जोंहा धुबुरी, करिमगन्ज, उदालगुरि बेफोरो मा इन्टारनेसनेल बाउन्डारि नांजाबनाय। नाम्बार 13 कुइसन मुद्रानि बाहायनायखौ सोर सिनायथि होदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन सुक्लेंमुं अप्शन सी। मुद्रानि बाहायनायखौ सुक्लेंमुङा सिनायथि होजेनदोंमोन। नाम्बार 14 कुइसन नामगसाखौ सोर लिरदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन श्री माधबदेव। माधबदेवानो नामगसाखौ लिरदोंमोन। बिनि सायाव जोङो खनले सोंथि फैबाय थानाय नुनो मोनो। नाम्बार 15 कुइसन कारेंघर लिरगिरिखौ सोर लिरदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन ज्योति प्रसाद आगरवाला। ज्योति प्रसाद आगरवालाया कारेंघर लिरगिरिखौ लिरदोंमोन। नाम्बार 16 कुइसन भास्कर बर्मनआ हर्षवर्धननिसिम सोरखौ एम्बेसाडर हिसाबै थिनहरदोंमन? बेनि राइट एन्सारा जागोन हंसबेक अप्शन डी। हंसबेकखौ भास्कर बर्मनआ हर्षवर्धननिसिम एम्बेसाडर हिसाबै थिनहरदोंमोन। नाम्बार 17 कुइसन माधबदेवनि जोनोमा बहा जादोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन लेटेगु पुखुरी अप्शन सी। लेटेगु पुखुरीयाव माधबदेवनि जोनोमा जादोंमोन। नाम्बार 18 कुइसन 1935 मायथाइयाव बबे सावथुना नुजादोंमोन? बे मोनब्रै अप्शनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए जयमती।
नाम्बार 19 कुइसन मोनसे खथायाव जुदि गोबां मानसिफोरखौ सोनानै दोनोब्ला अब्ला मा जागोन अब्ला बिनि राइट आन्सारा जों बयबो मिथिखायो नङा होमबा कार्बन डाइ अक्साइडआ बांगोन जों मानो होनबा मोनसे खथायाव गासिबो बन्द खालामनानै दोनोब्ला एबा दरजा खोरखिफोरखौ मारिना दोनोब्ला जोंहा मा जागोन कार्बन डाइ अक्साइडआल' बांगोन मानो होनना बुङोब्ला जोंहा बेनि सिङाव जेबो बार हाबनो हानाय नङा आरो बे सिङाव जेसेबां अक्सिजेन दङमोन जों बेखौ बाहायनानै बिनि उनाव जों मा हगारखो कार्बन डाइ अक्साइड बेनिखायनो कार्बन डाइ अक्साइडआल' बांगोन अप्शन सि नाम्बार 20 कुइसन बागुरुम्बा मोसानाया सोरनि जोंथ' बेखौ आरो बयबो मिथिखायो नङा होमबा बर'फोरनिनो बागुरुम्बा मोसानाया जाबाय बर'फोरनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट्स खालामनानै बुंबानो जाबाय आरो नोंथाङा सिगांनि भिडिअफोरखौ नायाखैब्ला डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै